न' मोनगोन होननानै 3,000 रां हरनायनि उनावबो न' मोनासै। जोङो न' होनो होननानै जोंनिफ्राय फैसा लांदोंमोन, एग्रिमेन्टआव 3,000 लांदोंमोन। जय नांगोलनि फायखाना होनो होननानै 300निबो बारा रां लानानै होनो हायासै बिटिआर सरकारा। आरो फायखानानिबो लांदोंमोन बिसोरो जोंनिफ्राय माबा 300 खरै लांदोंमोन, ओमफ्राय अनलाइनाव एखौमोन। बेबादिनो सोलिफु प्रमद बर'नि बिटिआर सरकारनिफ्राय जेबो मोननो हायैनि जाहोनाव रां खहा जाजानाय रायजो राजाफोरा दिम्बेश्वर बर'नि दैदेननायाव सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय गुमुरगाव गामिनि रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जइन जायो। 30 जननिबो बारा रायजो राजाफोरा गावनि मोननांगौ मोनथायखौ थगायजानानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय आरो धीराजनि दैदेननायाव इउपिपिएलनि लाइमोनफोरा सा 25 सुबुंफोरा बिपिएफखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों। खाम्फा बरगयारि जिन्दाबाद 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 खाम्फा बरगयारि जिन्दाबाद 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 जय नांगोलनि जय नांगोलनि जय बिपिएफनि जय बिपिएफनि जोंनि खारनानो जाहैबाय जोङो न' होनो होननानै जोंनिफ्राय फैसा लांदोंमोन, एग्रिमेन्टआव 3,000 लांदोंमोन, ओमफ्राय दा जोङो बेखौ होआसै। ओमफ्राय जोंनो फायखानाबो होनो होन्दोंमोन, फायखानाखौबो होआसै। बिनि थाखायनो जों रागा जोंनानै दा बिपिएफआव फैफिननाय जाबाय। फैसा लांसेयावबो न'खौ बानायनो हायाखै नामा? आरो फायखानानिबो लांदोंमोन बिसोरो जोंनिफ्राय माबा 300 खरै लांदोंमोन, ओमफ्राय अनलाइनाव एखौमोन। ओमफ्राय कागज पत्र जिर'सआथ' दोनबाय खरस खालामदोंमोन आरो जों बेखिनि फायखानायाव। प्रमद बर' सरकारा जाख'नाय गैयै सरकार सिगाङाव बुंदोंमोन, सिगाङावथ' बुंदोंमोन बिसोरो माने बिपिएफआ बिराद हाग्रामाया बिराद थाखा जायो। दानिया गावसोरखौ जों नुबाय। दा आं मानि थाखाय ओंखारदों आङो नै बे खामानि बिसोर मावनो माने बिसोरनि मावनायखौ आं मोजां मोनैनि थाखायनो दा नैबेयाव आं हाबफैनाय आरो दा बेनो फार्स्ट टाइमाव थिंबान मोननै फैदोंमोन। थिंबान मोननैखौ आङो गामिनि मानसिफोरनोसो बुंना होदोंमोन। ओमफ्राय बै सासे मानसिखौ आं लांफादोंमोन, ओमफ्राय गामिनिनो बे मानसिया बुंबाय आरो बिसोरो आं फन खालामबाय बिसोरनाव, फन खालामनानै लिस्ट जाखाजोब्बाय, ओमफ्राय दा गैला। ओमफ्राय बे मानसियाबो न'सो लुगासिनोखामोन। ओमफ्राय बिनि उनाव दाखालियो न' गंसे दङमोन, ओमफ्राय न' गंसेया नै आं बेनो बिना होदोंमोन, आंनो नाङा जेनेबा आं नै बेनोसो बिना होदोंमोन। ओमफ्रायहाय बिसोरो बेनाव 10,000 बिदोंनो। ओमफ्राय आं न'नि नामाव ओमफ्राय आं बिसोरखौ लोगो हमनानै आं सोंफिनदोंमोन, माथो नोंसोर बिदि बिदों 10,000 एफाग्राब मानो लानांगौ, 2,500 लाबानो जायोमोन। ओमफ्राय होब जोंथ' बिदि बियाखै। ओमफ्राय नै मानसियानो दङ। ओमफ्राय आरो बेखौ बेनाव सोंफिनबाय आङो, होब माथो बिदि बियाखैनो। ओमफ्राय बे होनबाय बिदों। दाना आंखौ लेंहरनानै सोंबाय, न'खौथ' नोंनोसो होनाय जासिगोन। ओमफ्राय बे होयोबालाय नोंसिनि खोथा, होयोबालाय लागोन आं। ओमफ्राय खरसा नांगोन जाहैबाय आरो। ओमफ्राय खरसाया जाहैबाय 7निफ्राय 8सिम नांगोन जाहैबाय। ओमफ्राय बिनिफ्राय होमबालाय आंनो नाङा होनबाय आंनो नाङा। ओमफ्राय होमबालाय बे गामियाव दङ, बे दारगामनि खाथियावनो दङ न'फ्रा गंब्रै, सारा बेस्रा बिसोरो दाबो मोनाखै। ओमफ्राय बिसोरनो आं बिना होदोंमोन आरो उमुगनो होदो होनबालाय लिस्ट दङ जाहैबाय, आरो उमुगनो होदो बिसोरनाबो लिस्ट दङ, आरो बै सासेनो होदो होनबाय लिस्ट दङ। दा सासेनोबो बेनाबो लिस्ट दङ जाबाय, 4 मानसिनो जासिबाय आं। ओमफ्राय दा बे न'खौ बिसोरनो होआखै, दस्रा मानसिनो न' गोनांखानो होदों। बेखौ आं बांद्राय बुंला, जेनेबा मेम्बारफ्रा जोंनि खाथियावनो। ओमफ्राय सानसेखालि आं मेम्बारखौ लोगो हमबाय आरो, माथो बिदि नों माथो न'खौ बिदिसोनो होबाय नो, मानो बिदि होनांगौ, बेनिफ्राय गैयैसिन मानसिना दङ, बेनो होबानो जायो। बेफोरखौ माथा मारि नामा, नांगौबा नों बिना लाब्रा मालायफोरनि बिदि बुंनानै होनालै। কি হে বকুল, মোক চোক গোপনা আহিছা যে, তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়।
তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাৰ পাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ